Hi guys, welcome to my YouTube channel SK Blog. नै दा जों 16 नभेम्बराव थांनो ओंखारदो। 16 नभेम्बराव गिदिर गिदिर सारमोननि बिबुंथि लाखिनाय आरो मोसानाय नोंसोरनि गेजेराव खोन्थालांनो नाजागोन। भिडिअखौ मोजां नायबानो जाबाय। Are you all my personal dreams? फैनानै जों दा 16 नभेम्बर मिटिं जागोनाव मोनफैबाय। दा हाबैनोसै दसे थानानै। नै दा जों हाबनानै बिबुंगिरि सारमोनहा बिबुंथि लाखिगासिनो दङ। नैथिंजाय जोंनि आफादनिनो आरोना बर' थुनलाइ आफादनिनो आदा आब'मोना गिदिर जोंनि एसे गिदिरफोरा बेयाव जिरायनानै दङ। उन्दैफोर स्टुडेन्ट बिराद फैदों आरोना बयनिबो स्कुलनियानो फैदो। बेयाव गंसेल' स्कुलनि गैया, कलेजनिबो फैदो, स्कुलनिबो फैदो, बेलेग स्कुलफोरनिफ्रायबो फैदो आरोना। नैथिंजाय बिराद दंबावोमोन आरो माखासेया थांबाय खोमा नैथिंजाय साइडनिया दा हाबफैफिनगोन खोमा आरोना। नैथिंजायबो दंबावो आरो लैथिंजायबो दंबावो लैथिं बिराद ना नैफोरो गामिनि आदा आमाइ जोंनि सोमोन्दो जानाय गामिनिफ्राय फैनाय जिरायनानै खोनासंगासिनो दङ मिटिंखौ 16 नभेम्बर मिटिंखौ सारमोननि बिबुंथिखौ नोंसोरबो नायलांबाय जाबाय खिन्थालांजोबगोन। आरो नै जोंनिनो मानगोनां सारमोननो बारग'गिरि सारमोननो मान बिलाइ होनाय जादों आरो।
मिटिं जादोंमोन ना बे मिटिंनिफ्राय जोङो दा मिटिं साइनासालिनिफ्राय बाहेरायाव फैसिगोन बाहेरायाव थांगासिनो बाहेरायाव थांबाय आरो ना भिडिअ बानायनानै मोजां मोनोबा दिनै भिडिअ बानायना मोजां मोना प्लिज लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर